যতন নফুং কাহাম মবিলাইকে খারনাংমনি কক থানায় 6 তারিখ ডিসেম্বর 2025 সালমারিও ট্রাইবেল ওয়েলফেয়াरनि डाइरेक्टर अफिस हইতে কাইসা নোটিফিকেশন তিখলাইজাখা খোয়াই डिस्ट्रिक्टनि बागै খোয়াই डिस्ट्रिक्टआव दुइटा सब डिविजन दङ ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट हইতে इलेक्ट्रनिक अटो बांनायनि बागै जे अंक शेयर खाइजाखा आरो नुखा जे गोबांमा अंकबो सब डिविजन नि आन्दार ब्लक जे रिजाखा आबन बिसिंग जत्तनि कममाखा खय डिस्ट्रिक्ट चिनी रामचंद्रगढ़ एसेम्बली पद्मबिल आरडी ब्लक नुखा चिनी मिनिस्टर विकास देबबर्मा बिनी कृष्णपुर कन्स्टिट्युएन्सी आन्दार निनी मुंगिया कामी आरडी ब्लक बो साइसुंग 200 तलांखा तेलेंबरानो 26 तारिख जाखा कल्याणपुरनो 26 तारिख जाखा तलासिकनो 26 तारिख जाखा खयनो 26 तारिख जाखा अथच रामचंद्रगढ़नो जत 13 तारिख जाखा एका अमतिया हाइखायै निनि आनि खालायै बिनो सामुं तामुं आं बिलाइखे सेलेंगो बिलाइखे चाजायगांखा आंनिया डाइरेक्टर बे कक सालायका डाइरेक्टर आनि खादु माने कक साका एवं अमो जुदि ठीक भाबे बागजागे हिंगाकाय एवं जुदि रामचंद्रगढ़ नि लुकुरग्न जुदि वंचित खालायजा खांगाकाय सरकारनि रां बाय सरकारनि पैसा बाय पाइजाक अतु बाखिनि जुदि निनि आनि खालायजा खांगाकाय जुदि रामचंद्रगढ़ न जुदि जत नकल खिखलाय तने देखाकाय रामचंद्रगढ़ नि बररक कोनो दिनबो सिरिं टंगला रामचंद्रगढ़ नि बरक अबन तुयै चबावन नखनाय एवं जुदि इमिडिएटली जुदि अबन जुदि संशोधन नंगिया हांगाकाय जों फाइनाय 27 तारिख चिनि खय तो आगरतला लामानो जों कासुनाय एवं 23 तारिख चीफ मिनिस्टर बरम गनां डॉक्टर मानिक साहा खय फाइफ्रो आनि खादुमाने कक जानंनाय रामचंद्रगढ़ नि लुकरनि खादुमाने ककना जानंनाय आं खाखलायो अमन दात्तिनो बिसिंगनो संशोधन खायै अन्तत रामचंद्रगढ़ न जतनि गोबां रिनानि बागै आं कयजाओ तामने हिंका ट्राइबल वेलफेयर मिनिस्टारनि अमतै वैषम्यमूलक आचरण निनि आनि खालायमानो जों गसुइना हात मांगलाक एवं सारा त्रिपुरानि जत्ता एमएलए नन बां सानानै नायो नंने एलाकाव अटो रिक्शा बाखिने साबनि एलाका जा साबनि एलाकानि ब्लक बुसिक लायखा अब नरबो नायनायदि अमतै हाइकै ब्लायखा खानांमनि कग्र जों गोबां जागानि एमएलए बाय आं तिन फुङाव कक सालायका सुतरां आं सानानै नायो जे अमतै निनि आनि खालायै जे बागजागमानि अमो मुथागनानि उंखन एवं जतनन समानखाय बांनायनि बागै आनि कयमुं टंनाय जतनन हामबाय।